क्रिएशन जों दिनैबो एसे फिसा राइडआव थांनो ओंखारदों एसे दारागाव थांनो ओंखारदों नोंथांमोनखौबो लांफानोसै लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दारागावनि जे नेचारेल माबाफोरखौ नोंथांमोननो देखायगोन स' बोथोरा बिराद सान्दुं दिनै गरमथार थेवबो गारा जोंना आसोल बुस्थुआ मोनफैबाय अमा बेदर बिथिंजाय एवैलायनो सावैलायनो टाइम गैथ'ला बिनिखायनो न'आवनो एवना लांखानोसै नङाबा आरो बिनिफ्राय थोस्लाबैनाय नङा माने खर'रे बन'आ न'आवनो बानायना लाना थांखानोसै सावैबा सामगौमोनलै ना जासिगोन दे सोलिगोन ओमफ्राय हलि नालाय जाबाय आरो एसे
लोंनो जों आरो गासै 10 जन जाबाय फैयै फैयै बारायफैगासिनो लोगोफोरा जों थांनो ओंखारबाय मुसलपुरनिफ्राय फैबाय जों दा थांगासिनो दं फाइनालि जों मोनफैबाय जाबाय बेयाव मोनसे केम्प दं बर्डार समायना बर' सिख्लानि फट' होना दोननाय जादों बेहाय बे जाबाय SSB नि केम्प केम्पनि जिं थांबा ओरै मोनहैनो हागोन आरो जोंनि ओमफ्राय एसे पारमिट माबा लाबाय जोङो जोंनि गारि नाम्बार ना मबाइल नाम्बार लाखिबाय एगार हरबाय जों नै दा एसे भितर गिजा हाबगासिनो हाग्राबारि थारलाय गिथावथाव जायगाया बिदिनो मैदेर फैया आरो फैस'आ बेखिनियालागै मोननोसै बारा गोबाव गैला नै मोननोसै मोनबायानो वाव फाइनालि जों मोनफैबाय दारागाव वाव फाइनालि जों मोनफैबाय बेखौनो होनो दारागाव बेनो लोगोफोर बेखौनो बुङो दारागाव सोरगिदिं हाजो बिनि गेजेरजों बोहैदों दैसा जों दं दा बेनि बिखायाव सोरगिदिं हाजो लोगोफोर सोरगिदिं हाजो जों दा बे दारागावनि दैमानि बिखायावनो गोजोमलांनोसै जों बेयाव मेनलि दुगैनो फैदोंमोन नाथाय दैखौ नुनानै एसे दुखु मोनफैबाय आरोना दैयानो खमथार बिराद आरो बेफोरखौ नुनानै गोसोखौ बोरैबा मोनदों माने मोनसे पिकनिक स्पटआव बेफोरबायदि गारफैनाया मोजां खोथा नङा बेफोरबायदि बुख्रुबलाबायना दोनबा लेथ्रा जायोना बिराद बेफोरबायदि गारफैबा बोरैबा नुयो उपाय गैला लोगोफोर दै खमबाबो बेयावनो लोमस्लाबलायबाबो दुगैलांनांसिगोन आरो उपाय गैया नोंथांमोना एसे भिउखौ नायना लादो जों बारा गोजान थांला बेखिनियावनो थानानै थासिगोन माने बेखिनियावनो दुगैनोसै सोरगिदिंनि भिउखौ नायना लादो नोंथांमोना अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जोंथ' मोनफैबाय नोंथांमोनाथ' बयबो फैखायो बेयाव बयबोआनो नुखांजोबखानाय जायगा थेवबो ओरैनो बानायबाय आरो बे ब्लगखौ भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक होदो शेयार खालामदो आरो कमेन्टबो होदो जाथ'बाय अब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानो